अद बे बेला फै थौ ओमफ्राय मा खालामलाबायनाय जाखो बेलाय खामानि रोङा दामानि रोङा फैसाजोंल' गासिबो जाजोबा मिथिबाय न' थांदो हामा थां नों बादि हिनजावखौ हामा थां नों बादि जेरावबो देखायनायल' नाय आंनि आइखौ आरो नोंखौ फैसायाथ' मेरला नाथाय मोदोमाव खोबनो जियानो गैजाया नों बादि हिनजावा बेखौ मर्दान फेशन होनना साननानै लानो हागौ नाथाय दिस इज नट आमेरिका अर इउरप दिस इज बडलेण्ड आरो आं थायो बे फिसा गामियाव सिटियाव नङा प्लिज दुगा आंखौ बिदि रावबो रायफेराखै आं नोंखौ नायगासिनो खानाया बे हिनजावनि सोलेरा बे हिनजावनि नाथाय हिनजाव बायदि आखल आखुखौ देखाय रोङाबा मा जानांगौ जाखो नोंखौ मानसिफ्रा नोंनि सोलेरखौसो नायना लुबैयो नोजोर होयो थांदो आरो सोरबा सासे माहाजोनखौ नागिरना लाहैदो जाय नों बायदि हाइ प्रफाइलनि हिनजावखौ लुबैयो